आसा सार नोंथाङा सासे जमदुवार समाजनि सासे इएम जानानै जे दिनैनि बे हाबाफारिखौ जागायजेनबाय बिनि सायाव रायजोफोरनि माबा मोनसे मेसेज होनो हागोन रायजोफोरनि गोजोनथाव खौरां बे लामा गोबाव दोनफ्रायनो गोलैनानै दंमोन सेन गेब्रें दंब्लाबो अखा हाब्ला दैलांबा खस्थ' जायो दा बेखौ जों एबारनि बिटिसि बिजेपियाव जे बिजेपिनि बाहागो लानाय इउपिपिएल जयेन्ट सरकार एलाइड सरकार बिजेपि सरकार गुबुन गुबुन समस्यायाव आसाम सरकारनिफ्राय मोनसे समस्या 10 कोटि आरो बेजोंनो 6टा 7टा 8टा खामायदों जोंनि समस्यायावबो जमदुवारावबो 6टा 7टा खामायदों आरो जों मोनथामा थिंगाखा बे मोनथाम गेजेराव दिनै बे क्लास मोननैखौ जों खालामबोबाय 2 नम्बर दावागुरियाव मालागुरियाव आरो बेहाय सामदासगुरियावहाय बेखौ जों खालामदों दा मोनथाम खामानिया दा दिनैनिफ्राय जागायसिगोन दा बेहाय कन्ट्राक्टर दिनैनिफ्राय मावगोन आरो बेहाय जों आसा खालामदों रायजोफोरखौ खामानियाव सहाय खालामगोन आरो बेल' नङा जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आरो गोबां प्रसेस जागासिनो जेनेबा नैबे दालांनि खोथा स्लुइस गेटनि खोथा बेफोर माने बेफोर प्रसेस जागासिनो दा रायजोखौ खावलायनाया बेनो सरकारखौ सहाय खालामनांगौ मानोना सरकाराव जों दिनै गोख्रों सानै चिफ मोनबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गोख्रों चिफ मिनिस्टार जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां गोख्रों सासे चिफ बिथां सानैया जे रोखोम गोरोबनानै खामानि मावनो नागिरदों रायजोनि सरकारनि एरियानि जौगाथायखौ गोबां माने खामानि मावनो पलिसि खालामदों आरो पलिसि लादों आरो बेबायदिनो निश्चय फैगोन सानफ्राव जों गोख्रोङैनो खामानि मावनो हागोन मानोना दा नैबे कर'ना भाइरासनि लकडाउन बायदिसिना खामानिया एसे बन्द' जादों जेरोखोम मावनांगौ मावनो हायाखै दा सरकारि अफिसफ्रा बन्द' जाजोबनानै दं खामानि मावनो हायाखै निश्चय बेफोर गासैबो खुलिब्ला जोंनि गेजेराव जौगाखांनाय हाबाखौ जों मावनो हागोन आरो बिदिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोख्रों रोखोमै जौगाखांनाय हाबाखौ जों मावगोन जों बे जोंनि कमिटमेन्ट आसा सार जे जियागुरियाव गंसे दालां दं बे जेबो गारि हान्थामेलानि जेबो सुबिदा गैया बिनि सायाव नोंथाङा मा होनो बै सान्दासगुरि माबा जियागुरि बरफुर प्राइमारिनि सिङाव थानाय औ बेखौ बाजेट माबा माबि जिनिस एस्टिमेट बानायगासिनो दं थांनाय बाराव खालामनो नागिरदोंमोन जायाखै एमएलए नाजादोंमोन हानाय जायाखै बिथाङा दुर्भाग्यआव थैनानै थांबाय आं बेखौ मावफुंनो लादों निश्चय बे बोसोरनि गेजेराव खामानिया स्टार्ट जागोन आरो मोनसे खोथाया बेनो सार दा गोबाव समनिफ्राय नैबे जोंनि स्लुइस गेटआ गोलैसोनानै दङ जमदुवार समस्तिनि स्लुइस गेटआ दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन जेबो इमप्लिमेन्ट जायाखै बेखौ गोलैसोनाय माने बे जिनिसा सिस्टेमानो जायाखै इन्जिनियारिं माने जे खामानि इन्जिनियारफ्रानो बे एस्टिमेट बानायनायबा थिग जायाखै बिसोर खामानि मावनो रोङाखै जेरोखोम मारु गोजौ आरो बेखौ बे जोंनि गेट बेखौ ओरैबायदि गाहाय खालामबाय दैया गाखो अखा हाब्लाबो गाखा बेखौ थांनाय बाराव आङो जेब्ला इएम दंमोन आं नाजादोंमोन खिन्थु हटकरि इलेक्सन जानायनि आं माबायाखिसै आं थांनाय बोसोरफ्राव फैनो हायाखिसै बा फैयाखिसै एबार आं फैनाय लोगो लोगो आखायाव लादों निश्चय बेखौ एबार कमप्लिट खालामफिननो नाजागोन आरो नङाबा बे ओनसोलनि गोबां 10टा 12टा गामिया डिप्राइभ जायो बेजों दै मोननानैसो माइ गायनानै जानो हायो नाथाय बे इरिगेसना ओरैबायदि गाहाय बिराद दै बाना जाब्ला दैया गोजौ गाखोआ दा बेखौ बोखोनानै मोजां रोखोमै एस्टिमेट बानायफिननांगौ रिकास्ट खालामनानै बेखौ खालामफिननांगौ आरो निश्चय बेखौ जों थाबैनो मावफिननो हागोन आसा खालामदों आरो आच्छा सार बे बारजावेल बिसिडिसिनि सिङाव थानाय जे सान्दासगुरि गामि बे सिङाव दालां गंसे गोदोसोना दं बेनि हान्थामेला जेबो गैया सार बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो सासे इएम जानानै एस्टिमेट बानायबाय जासिगोन प्रसेस जागासिनो दं आरो जाबाय सार थेंक इउ